अर्डार खालामखांनानै मिया देवबारमोन मिया सुगौ मोनदों आरो आङो नायफिननायाव उनाव थांनानै माने चेक खालामना नायफिनबाय बे सेन्देलनि प्राइसखौ उनाव माने आङो माबा जाफिनबाय आरो उनाव जाहैदों बेसेबां 394 ना 3 बेसेबांबा ना रोसि गोथावनो जानोसै हे मा मावबाय थायोब्रा जादे दोंना गैया ना बेलेग बेसे दामिबो नङा माबो नङा है माने मिडियाम रेन्जनि आरो दा माला मोजां जागोन ना जाया बेखौथ' मिथिथ'ला So hello everyone, welcome back to my channel. Good morning and just another day. माबाबो नङा फुंबो नङा माबो नङा 12टा जायाखै माबो जायाखै माने दिनैबो माने मोनसे माबा फ्लिपकार्टनिफ्राय मोनसे बुस्थु अर्डार खालामदोंमोन आरो मा अर्डार खालामदोंमोन नायदो चलो नै बेनो आरोना बाकसखौनो खिसिग्रोनाय जाबाय आरो जिलायलायनायसो नायलाय आंसो बिसिदों ना आंसो बिसिदों बे नापेयासो फिसिदोंना आरो माबायसा जादों नाय ए भगबान नायलाय माबायसा जादों बियो हा नायलाय इथि नायलाय नाहर इनो आरो लोगोलाय बेसे दामिबो नङा माबो नङा है माने मिडियाम रेन्जनि आरो दा माला मोजां जागोन ना जाया बेखौथ' मिथिथ'ला खिन्थु मालखौबा मोजां जाथावना हेन्डसास नांदो आरो प्राइसआ लादोंमोन बेयावथ' प्राइसआनो लिरनाय थाया 508 मा अर्डार खालामदों नायदो लोगोफोर नै नांलायलाया नै जिखानायसो नोंसो फिसिनाय ना सोर फिसिनाय आं फिसा बिसिनाय दोंना गैया ना बेलेग माल मोनफायाबानो जाबाय ए इसोर सोरबा बिसिना नायखानायसो सोरबा फिसिना नायखानायसो आरो माला जेबो माने माबा पिकिं माबायानो गैया आरो मा माने जेबो पिकिंनि मोनसे भेलु जेबो माबा गैया आरो मोजांखौनो खालामाखै पेकिंफोरा माने जेबो मोनसे मोजां गैया फ्लिपकार्टनि माल होनबाथाय बिदियानो होखायो जेबो मोजां माबा थाया नुनायावथ' माबा अनलाइन नुनायावथ' बिदि सला प्लास्टिकनिसो मालालाय थिकालाय गुरैसो ना गोरा नङा 8 नम्बर आरो 42 साइज दा माबायसा जागोन माबायसा जाया हा फिसासो नुदों नोंनि आथियावथ' एसेबां फिसाथ' बाबानिया माबायसामोन बाबानियाबो हा बाबानिया बेलेगसो ना जि माने बे मालखौ माबा खालामदों आरो आङो बे प्लास्टिकनिसोना आरो खायसे माबा थायो बिदि डाइरेक्ट लांगाब थायो माने लांगाबखौ बेसे मोजां नाङा आरो गाननो थाखाय स' लोगोफोर नै आंनि आथिङा नाय फार्स्टआव नायग्रोना ला आंनि आथिङा बेसेबां गिदिर ओमफ्राय दायो नायदो जादोंना फिसासो जादों हा आयाव सोखावबासो जादों नङाबाथ' जास्रायाखै नों ग्रोबद्राय बिहरनायनि मानसिया दा बियो दायो माबायानो जादों जानायालाय जादों नै बरियासो जादों आरो फिटसो जादों माबाफोरदों लंपेन्टफोरदों बरियासो नुगोन खिबुनथिंबो माने ग्रोबसो आरो समान माहायबो गोलाव गैया माहायबो गुसुं गैयाहै माबा गैयाहै ग्रोब समान जादों आरो मालाय गोदान हा मालाय गोदान मोनिनि दुखु बेहा गानबाय थाबा माबा जालांगोन मोजां जालांगोन याव दामबो लिरनाय गैया जेबो लिरनाय गैया आरो चाइनिस मालसो ओमफ्राय आरो एलायनि याव खुन्दुं ओंखारखालायलायनायसो माहाय
Seis. बुस्थुआलाय मोजां जागोन इयो बुगाबाबो माबानियाव मुसिनियाव लांना सुथाबफैनो हागोन लांना मुसिनियाव लांना सुथाबफैनो हागोन ना इखो गुरैसोदि सिंनियाबो सुथाबब्ला मोजांसिन जागोन रे जिं जिङाव सुथाबहैखानांगोन र' ना मोजांसो मोनफैदों मोनफैनायालाय मालालाय मोजाङानो क्वालिटिफोरा मोजांजोब आरो बेफोरबो मोजांजोब अबे गोरानासो बायसा मोननायमोन गुरै मोजांसो गुरैसो बेबो जेबो नङा बियो अबे माबादोंसो सिङाव सुनाया नुजाफैदों दा जेबो जाया बेफोर लाइफ टाइम माबानायनि नङाना ओमफ्राय हाबफिनबाय बेयाव जाफायबाय नै बियो मा माबाबाय थायोब्रा गुसु जाजोब्बाय आंहा मिथिया नोंखौ सोर जानो होआखै नोंखौ सोर जानो होआखै जाबानो जानायसो दा जा देलाय सोलाय सोलाय ओमफ्राय मा मैगं संखो बेथिंजाय जोंहा गेन्द्राया खाम उखैनानै सेस बेसेरा ओमफ्राय खायद'आ दिनैनिया नै रायजोफोर आयै बान्दा कबि ओमफ्राय नारसि गोथावनो जानोसै खामखैबाय माबाखाबाय स' लोगोफोर बेनोमोन आरो दिनैनि भिडिअ'आ माने फ्लिपकार्टनिफ्राय माने अर्डार माबानायखाय लाबाय आरो भिडिअ'खौ माबायसा हाया होननानै शेयार खालामबाय माबाया फ्लिपकार्टनिफ्राय खालामनायमोन ओमफ्राय प्राइसआ माबा 504 बिदि माबा खालामफ्लांबाय आङो मा होनो आरो आं माबानाय टाइमाव 49 अरिजिनेल प्राइसआ 499 मोन ओमफ्राय डिलिभारि चार्ज बेसेबां लानायमोनथाय टटेल जाहैबाय 500 थाइब्रै बे 500 थाइब्रैखौ माने जाबाय आं अर्डार खालामखांनानै मैया देवबारमोन मैया सुगाव मोनदों आरो आङो नायफिननायाव उनाव थांनानै माने चेक खालामना नायफिनबाय बे सेन्देलनि प्राइसखौ उनाव माने आङो माबा जाफिनबाय आरो उनाव जाहैदों बेसेबां 394 ना 3 बेसेबांबा माने स्टकआनो खम जाहैबाय आरो स' मा जाखो मिथिखाबाय रायजोफोरा स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन आरो माबा मोनसे संनाय खुरनायनि माबायाव लोगो मोनसिगोन आरो स' थेंक इउ टाटा बाय बाय